खुलुमबाय सिनाफोर आंनि Jobanivlog टिउसनाव थामखौ फिनखौ सर्वर वावाय शय माजियाव जो फगवाननाय महर लान सिनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोसे लांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बे भिडिअआ बानायनो थाखाय माने रेडि नङामोन माने बानायनो लागा भिडिअ नङामोन खिन्थु एकदम खुसिजोंनो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना स थामनेल नायनानै एसे मिन्थिखाबाय येस सिनाफोर स नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो ओमफ्राय माथो होनना बुंबावनो माबानि खुसिनि समबाबो जों एसे दुखु उदासि जाबाय मानो होनबा नैबे सासे बिब'जों आंजों जोङो बिनानावनि एकदम खुसिनि समाव माने जों जइन जाहैनो हायाखिसै माने हाथ'वाखिसै बेस्रा सेटारडेआव थांगासिनो एलाय नैबेहाथ' थांगोन सेटारडेआव आहादि मा जागोन आं मिन्थिया बे आगोल कंग्रेचुलेसन हैनो मोनग्रोसिगोन जों गोजानैनो गोजान हरबाय दहायनो आंथ' सेलुन लाहरखांबाय दहायनो आरोना बिनानावखौहाय माने ओमफ्राय लगे लगे मादैयाबो होनहरदोंमोन बिमाया आरोना फैदोंमोन थाबथां फिथां फैदो होननानै थाबथां फिथांथ' फैनो बहा जाबावनो जाला आरोना सोरनाफोर माला थांनो जागासिनो दंखायो मिन्थिखायो फिसालानि एगजाम सोलिगासिनो आरो बेबो बायद' मावो फैथ'दोंसो ओरैनो फिसा खामानिनि थाखायसो फैथ'दों नङाबा बेबो गैयामोन दसे एसे सुखु दुखु रायलायनोसै आरोना सानैजों जोङो ओमफ्राय ओरै बिमादै दाउ फाजा एवनायखौ ओरैबायदि डिउटि होगासिनो दङ अयथासार आरोना फाजासो जागोन जोङो दहायनि दालि ओंख्रि संनायानो दांजायाखै दङ रुग्रोलायनानैसो फाजा गोरान जानोसै होननानै आरोखि दङथ' ओइलाय गुन्दै बेनो गुन्दैखौनो लागायना हो गोबाव रुखाबाय माने सिन्था गैला दा फाजाल' एवसिगोन दैथ' होलाना बेवहाय मोनखानाय ओरैनो गग' जाजाबायसोमोन दहाय सारायनिफ्रायनो खनबा फुरगेवगेव मुगैयाबा आरो फुरगेवगेव होननानै बिदि जाबाय हो गोसा जायो दा बिनानावनि एकदम जाफुंसारनायाव बेनो जाबाय फाग्लि इदि होननानै दा दरसेसोबो नों आइदैलायनाय खालामनाङा नोङो मा जेबो नङा फाजाखौ जानो हाखायो बिदिखौ गोथाव जानोसै जों बेखौनो ओइ बाबा जेबो माबा गैया रेस्ट गैया माने नै फिसाजोआ जि जाला बुद्रु बिमादैखौ बुथुम बुथाम बेयावनो गेलेनानैहाय नै ओरै आंहा डिउटियाबो सोलिगासिनो दङ दे बाबा दे बिब'आवबो स्टेटास दोनदों आंबो स्टेटास दोनदों आरो फंबायफोराबो वाट्सएपआव स्टेटास दोनला जोब्बाय जायफोर थ' सोंहरलायगासिनो दङ आरोना फेसबुकआव नुदों नंगौआ नङा उमुक नंगौआ नङा फामि मुसाहारि नंगौआ नङा स' येस नंगौ जोंनिनो बिनानाव फामि मुसाहारि खाथियाव थांनो ओमफ्राय जोङो मोनथ'वाबाबो दा जों सानैजोंनो फाजाखौनो एसे ओरैनो बेखौनो गोसोखांनानै माने सेलेब्रेट खालामनाय बायदि थानोसै आरोना माथो खालामबावनो उफाय गैया एसेयावनो मोनबायानो दे जेबो नङा दे आरो मोनबाय होनबाय बिदाया ओंखाम उखैबाय आरो बिनानावबो नोंबो ओंखाम उखैबाय मा आया ओंखाम उखैथारबाय बुंबावसोनो उखैथारबाय होनलाय उखैथारबाय होन खथ' जाबायना गावनो सङो गावनो बाख्नायो आंबो साखिनायथ'वाखैनो आं बाबायसोलै गोथाव नुबाय नुनायालाय मानो गोथाव जाया जानोबा थाव संनाय मोनसेल' नङा मा जाखो सासेया फैगौ बाबा मोनसे साखिनाय बानायनाय बेबो बहा थानो माने फैदो आच्चा माने ओंखाम जाखांदों होननाय जादों हुलुस थुलुस जाखांबाय लोंखांबाय सुखांबाय आरोना जाखांस्लाब मोनै ओमफ्राय उफाय गैया बिमादैखौ बुथुमनानै लांबावबाय इनि मा खालामो असान्थि गाखो मादैनाव गरा दाबेद दाबेद खालामना हो जेरै दाख्लै बिफाखौबो बिदिनो अयथासारमोन नुदों ओरैबायदि अयथासार बिराद लोगो नांगौ आरोना बेस्रा आंखौ बोबायबायो आंहा हास्लाबथारा गावजों टाइम होनो एथ'बांनो ओंखाम संग्रायाव गावसोरनो जानाय लोंनाय दसे बिदाजों जा टाइम मोननो थाबाय नायसै आयै इसोर एकदम बुथे बुथा उन्दुनो ओंखारजासिम माने सेन्थ'खांबायबो आरोना एसे ओमफ्राय मेगना मा जाखांनाय एफा बुजोब्बाय बेखौ बुबाय नै एसे
ओंखारबाय ओमफ्राय नै दानिया बेयावसो फोरदिदि होननानै दं आरोना लांनोसै आङो बे बिनानावखौनो एसे एनै सावरायबाय जोंहा नुयासै नालाय ना एसे खिथाना हरदो मायाव मोनदोंमोन दालाय बुङा बे सासेया एसे खिथासिगोन होननाया एसे मिन्थिसिगोन साननैसो उनावनो नुसिगोन बावला नुसिगोन एड्रेस डिटेल्स होजोबसिगोन गासैखौबो निउसाव ओंखारगोन ओंखाराखै निउसावथ' होखागोन बड'लेण्ड बुब्लि सुब्लि मैखोम थाबा मैखोमा थांसिगौ मैखोमाथ' गैला जाहैबाय दा मैखोमाथ' दा नाम दानजाबाय बे थांनाय नंला खालामदों होननानै होजागोन हे भगबान मैखोम फाय खमावगरिबि ओरैनो फरायग्रा मानसिफोरखौ नङा सिनायजोबखायो बड'लेण्ड बुब्लि होननाय लोगो जेनेबा निउस होननाय लोगो जों मैखोमखौ माबायाव फैग्रोयोना माइनाव मालाय मोखाङाबो गल मटल ना माने मोखाङाव दा फैयोब्रा बे थांसिगोन बेखौ नुसिगोन जेनेबा दादा मादा बुङोना बियो ओंखायनो दा बेखौसो गोसोखांनानै बुंनाय जादों आरो दा होननानै नङा जों माबा ट्रल खालामाखै जों गिदोंब्रा माने माथो खालामबावनो दाथ' गैथ'वाबा गैथ'वासो गैथ'लाना दोनथ'बाय होननाय खोनादों मानसिखौ दोनथ'जाबाय ओमफ्राय ओंखारखासिगोन फामि मुसाहारि होननाय लोगो लोगो जोंनि बिनानाव होननानै मिन्थिखादो आरोना नैयो बिदा गेदेरनि नैयो बिदा गेजेरनि ओमफ्राय बे 3 नाम्बारनि आरोना फामि मुसाहारिया ओमफ्राय दादि उन्दैसिना फिसाजो गैया माने फिसाला सानै रावनाबो माने निजा बिनानाव बिब' गैया बिदा गेदेरनाबो हारसिं एकदम सेकेन्डनाबो हारसिं थार्डनाबो हारसिं आरोना फामि मुसाहारिया दा जोंनि नामफोराथ' बाद होदोसै फंबाय दंजोबो आहा बिदाबो दङ जोंना 3 देरसिन नालाय जोंना बाबाया 3 आरो जोंहा देरसिनखाय 3 बाखि दादि 3नाबो सानै आनै सासे ना सानै ओमफ्राय आनै सासेना 3 आरो बिसोर सानैजों मिलायनाय एखेबारे दाख्लै थांलायलायनाय आं आदाबारियावहाय बाथाबारियाव बे आरोना ओमफ्राय निउसाव नुखासिगोन स' नोंथांमोना मिन्थिबानो नुबानो डाइरेक्ट स्टेटासाव होनायाव सोंहरबायानो आब' नोंनि बिनानावसो नामा आसलिसो नामा मासो नामा होननानै स' औ थैनिनो बिनानाव जोंनिया एकदम थै असे थैनिनो असे बिनानाव एकदम आया दा सानसे होननांगोनब्रा फेसबुकआव ओंखारहांबायना एसे नामफोरा फामि मुसाहारि आरि ओंखारखासिगोनानो आरो माथो ओमफ्राय बाखि डिटेल्सफोरखौ नोंथांमोना बे निउसखौ नायबानो जाबाय जायखिजाया जाबाय आरोना आसाम सिडिउल सार्भिसाव होननानै बुंदों एला आंबो खामानिखौ एथबां मिन्थिलाबाया गेजेराव सानै ACS नालाय बिनानावा सासे मेस दं नामा सुपार 50आव थांदोंमोन दे प्रमद बर' सारनि लांनायाव सुपार 50आव बिनानावाबो थांदोंमोन आरोना ओमफ्राय बिनि गेजेराव दा जाबाय आरोना जोंथ' मा खालामबावनो नुहैला मालाबा मानसिखौ दा मानसिया एसे फुंनानै दङ बिराद पाटलि खोमोरियासोमोन जाफिनगोन बियो आरो नङाबा दा साख्रि मोननानै टेनसन फ्रि जानानै एसे मटिबो जानो हागौ जोंना खान्दानफ्राव एसे ओरैनो थाबा मटि जानो नागिरखायो नैबेयाबो दा बर्थमान एसे पाटलि बेबो सान्स मोनबा एखमबा एसे जानो नागिरो आरो ओमफ्राय आं बर्थमान दा हिट जानानै दङ मथा पार्टियाव उनाव हामगोन र' रिलेक्स बिदि नङा जे आं थाबाय थागोन बिदिनो ओमफ्राय जाबाय दे सासे जोंनि न'खरनिफ्रायबो ओंखारबाय आसा थाबावो नै बेफोरबो आरो दावखोबावगोन आं बे लाइनाव गैला दावखोबाबो नायसै दा फैना दावखो आलदा लाइनाव ना गावबागाव लाइनाव आसा थाबाय आरोना ओमफ्राय आंखौबो माथो होनबावनो नोंथांमोना आंखौ नैबे इउटुब गेजेरजों थुखोबा आङो बेजों थांसै थाबा आं बिमा बुरै हिसाबै दावखोलांबाय थानोसै सनोबाथाय मिन्थिखादों सनाफोर गोसोआवला ओमफ्राय आङो जै फरिखा जोब्बाय थांनो नाजागोन पार्टिया दंथ'यो गिदिर पार्टिया दङ ओमफ्राय फिसा पार्टिखौ बिसोर दिनै खालामसिगोन आरोना लगे बेनोथ' वाट्सएपआवथ' सासे आइया सोंहरदों अबेनिमोन बियो आब' होननानै स' आंनि थैनि नालाय जों बिजनिनि गोजामोन ओमफ्राय दा बङाइगाव सापागुरियावहाय लुनानै थाखाबाय आरोना दादियाबो साख्रि मावखायोमोन बिफाया रिटायार जानानै फैनायजों दादिया फौजिसोमोन जोंना खुनु खोथा गैया आरोना बिफाया रिटायार जानानै फैनायजों फिसाजोआ साख्रि मोननायजों आरोना बेनाबो फंबाय दङ या फरायगासिनो दङ नुखासिगोनहाय निउसावनो होसिगोन बे आं फासि होआबा थैदो दानाबा निउसाव नुजायाबा थैदो थांगोन मानो थाङा जानो जोंहा एबसुफोरनिफ्रायबोथ' आया जोंहाबो आर'नाइ लाहैनांगौमोन ना फैदो आं दा सेटारडेआव थांबा होनाय जायोना जाया नङा सोरबा बेनो बावफैनायाव फेमिलियाबो मोनफायो लाइनाव दालाय न'खरनि मानसिफोरनोबो आर'नाइ बावनाय नुयो माथो आङो ओमफ्राय दा बर' जोंबो बिब'फोर होननानै लाइनाव बोरैबा थाफाफ्लाङोबा मोनसिगोन बायदि मोनदोंमोन आङो आर'नाइ गोजाफोर माफोर गांसेसो दा मोननाय नंला थांनो हानाय नंलानोबा
फरिखा जोबनायसिमहालागै थाहैस्लाबनाय नंलाहाय आंबो मोनहैस्लाबनाय नंला सनिबारसिमावनो हास्लाबनाय नंला दिनैफोर गाबोनफोर थांनो हायोबा मोननो हागौमोन गाबोनफोर मोनगौमोन नोङो सानसे थानोबो हागौ दां एसे सनिबारसिमहालागै बेलेग ग्रुप रैमाफोरनिफ्राय माबानायाव औ ओमफ्राय माने बिनानावा बियो बिजनि कलेजाव मावस'नानै दंमोन दे बारा गोबाव मावासैना बियो बोसोरसेयानो नङा बोसोरसे जायाखै 3 मासानो जाखोना जायाखै 3 मासानो जायाखै 3 months 4 months बिदि जाबाय आरो बिजनि कलेजाव मावथ'बायमोन प्रफेसार मानसिया ओमफ्राय ओरैनो थाथ'नाय मावदोंमोन आरोना ओमफ्राय दा जाबाय जुदि बेहाय साक्सेस जायाबा PhD लाइफआव थांसिगौमोन आरो लासिगौमोन आरो गथ'आ बिदिनो आरो माथो होनबावनो जाबाय मोजां जाबाय जोंबो गोजोननाय मोनबाय जै हक मालाबा इउ होननाय गारियाव खनसे गाखोनो मोनबा जाबाय आं होला दादा अफिसारफोरखौ इउ होना IPS OPS माबा बेफोरखौ दाना बिदि माबा लागायला सिगनेल लागायला थैबाय आं आंहा खनसे गाखोनायाव आं गाखोनाय समाव खनसे ओरै लागायगोन आं मिथिया गोजाखौ टेम्परारि इउ होनो नांगौबा गथ'फोरनिबाबो जागोन आरो ना पुलिसा खारग्लुंलायनाय स' नायसै बिदिनो दं दे मालाबा गाखोनो नोङो खिन्थु आगोल सिदा आंनि नोंना उनाव बुकिं जाखाबायबालाय माथो बेना उनाव थांथों बे गथ'फोरखौ लानानै नानिमोनखौ लानानै थांदों आंहा आगोल थानानै दुगा जानांगौना एकदम बिनानाव आरोना जों स' बिदिनो जोङो बे बिनानाव फरिखा होनाय समावबो जों बिदिनो रायलायखाबाय थाखादोंमोन जे गाखोथारनांगोन इउ होनग्रा गारियाव नों एकदम लाथारनांगोन जों गाखोथारनो मोनथारनांगोन होननानै आरोना ओमफ्राय मिनिखायोसो ओमफ्राय बेस्रा बैसागो मोनजाया बिथाङा एसे गोबाव जाबाय दे 2019 आव मोनजानायमोन दे 19 आव ना स' दा आङो जाय पिक्सारखौ थांनायल होदों बे 2019 निसोमोन आरोना बैसागो ओमफ्राय बिनि गेजेरावनो बियो अबा कचिं लाहैनाय मा लाहैनाय 19नि बैसागोनि सिगां थांदों बियो 19 आव ओमफ्राय लोगो मोनदों जोङो बैसागोआव ज' जादों 19नि सिगांनो थांखादोंमोन ना थांखादोंमोनदां बावबाय आं 20आवथ' बेना एमएआ माला जोबनायमोन बावबाय जों एसे सावरायफिनांसिगोन बावलायलाङो जुनियर नालाय बेयो थ' आङो 19 आव एमए पास आउट जादों होमबा बेनि उनाव 2021 आब'नि हाबाया 20 आव जादोंमोन ना थ' आब'नि हाबा मोनजायाखै बियो आनैनि फिसाजोनि हाबाखौ मोनजायाखै 21 आव पास आउट जादोंमोन ओमफ्राय नै 22 निफ्राय कचिं बिदिनो नाजायै कचिंफोराबो लाया नङा लादोंआनो ओमफ्राय UPSC नि थाखायबो लादों APSC नि थाखायबो लादों लाया नङा लादोंआनोमोन ओमफ्राय दा जाबाय आरोना मोनसे सुपार 50 आवबो लाहैदोंमोन कचिंआनो जोब्बाय आब' मा खालामबावनोथाय मोनाबा सेस जाबाय होनखादोंमोन ओमफ्राय जों आसा दंखायोमोन मोनगोन बायदि होननानैहाय इउ गाखोनो मोनगोन होननानैहाय आरोना दा मोनमारसिगोन बयनिबो खुसिनि ठिकाना गैया ओमफ्राय मा होनो मादैयाथ' फुरा रिजाल्टखौ खोनानै पटखरिया माबायावसो दंमोन नालाय दुब्लियावसो दंमोन जाहैदों आलु गायनो थांदोंमोन ओरैबायदि हब्राबफ्लांबाय जाहैदों मादैया आरोना बिमाया आरो बे नानिनि बिमाया ओमफ्राय मा होनो 10 सौजाबाय सांगुलायदोंनो आरोना खाथिनि फंबायमोना हब्रायाबा माथोना बिमा खस्थ' खालामनानै बेबो एसे टेलिफनाव बेस्थ' आंनि ब्लगा एसे दिगदार खालामगोन नै जिगि सिगिला एकदम बजायथार आरोना स' गोलाव खालामला सनाफोर बेनोमोन दागा मागा मालाबा थांनोसै ओमफ्राय पिक्सारफ्रा गोदान गैया 2019 बैसागुआव लोगो मोननायाव लानाय पिक्सार गोबां दङ बेफोरनिखौनो होनोसै आं एसे एनै ओमफ्राय बे जा एसे पिक्सार होगोन आङो बेयो जाहैबाय मा दाखालै जेब्लानाखि इन्टारभिउ होनो थांदोंमोन लास्ट इन्टारभिउ अरेला बेवहाय गानलांनायमोन आरोना लफाय दख'ना गाननानै थांदोंमोन जोंहा बिनानावा स' बेखौबो थान्दाराव लागायनाय जाहैबाय स' दा दोनथ'नोसै सोनाफोर नै फिसालाया आंना कम्बल गिदिरखौ दुमफ्ला जोमनानै उन्दुलांबाय बेनिफ्राय गाव जोमग्राखौ बिमादैनो हरबाय दा जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनाय ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय बे ब्लग्सआ बानायनो लागा नङामोन खिन्थु बिनानावनि खाथियाव गैयाबाबो बिनानावखौ मोनसे ब्लग्स बानायसै हाजे जों बिनि बिब' होननानैहाय दुगानानै लायाखै दे सोनाफोर खुसि जानानैसो बानायनाय जादों आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय